खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर' गिबि रादाबाव दङ बिटिसि बिसायख'थिखौ खुंफुंनांगौनि थाखाय कंग्रेस दोलोआ हानजा सुरदों थांनाय 5 अक्ट'बर खालाराव क'क्राझार जिल्ला लाइमोन कंग्रेस आरो गसाइगाव विधानसभा लाइमोन कंग्रेसनि बानजायनायाव श्रीरामपुर कंग्रेस मावख'निफ्राय गसाइगाव मावख'नि एसडि सिभिल अफिससिम हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौ होननानै दाबि खालामनायजों गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। बे हाबाफारियाव 3 नं श्रीरामपुर बियाबनि कंग्रेसनि बिजाथि सजल सिंह बिथाङा नुजाथियो। बे हाबाफारियाव कंग्रेसनि बिजाथि सजल सिंहआ बाहागो लानानै जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों बेबायदिहाय बुंथिदों। कंग्रेस दলৰ পৰা ইউথ কংগ্ৰেছ আৰু আমাৰ কংগ্ৰেছ পৰা আমাৰ এটাই দাবী আমাৰ বিটিসি ইলেকশন কাৰণটো হৈছে আজি বিটিসি ডেভেলপমেন্টৰ ফলৰ পৰা আজি 6 মাহ হ'ল বিটিসি পিছ পৰি আছে। বিটিসিত কোনো উন্নতি হোৱা নাই, কোনো কাম হোৱা নাই। আজি যেনেকৈ অৰুণোদয় আঁচনি গোটেই অসমত লাগু হৈছে, আমাৰ বিটিসিত লাগু হোৱা নাই। তো আমাৰ ইয়াত দুখীয়া মানুহৰ প্ৰব্লেম হৈছে, আমাৰ ডেভেলপমেন্টত প্ৰব্লেম হৈছে। আমাৰ এটাই লক্ষ্য, আমাৰ লক্ষ্য হৈছে বিটিসি নিৰ্বাচন পাতিব লাগে আৰু যে গণতন্ত্ৰ এই গণতন্ত্ৰ ৰক্ষা কৰিব লাগে। আজি বিজেপি চৰকাৰে একতো নিজৰ অংক মিলা নাই বুলি আজি আমাক হাৰাশাস্তি দিছে। বিটিসিৰ ৰাইজৰ কথা চিন্তা কৰা নাই, ইহঁতে খালি চিন্তা কৰিছে নিজৰ গদিৰ কথা, নিজৰ শাসনৰ কথা, কেনেকুৱাকৈ নিজে ক্ষমতা দখল কৰিব পাৰে। আজি আমাৰ গণতন্ত্ৰ ৰক্ষা কৰিব লাগে। মই মোৰ ফালৰ পৰা সমগ্ৰ বিটিসি বাকী ৰাইজক অনুৰোধ কৰিছোঁ। बिथाङा बुंथिनाय बादिब्ला बिटिसि बिसायख'थिखौ फैगौ 27 अक्ट'बरनि सिगां खुंफुंनो नांगौ, खुंफुङाब्ला बेबादिनो खुद्रिसारनाय हाबाफारियाव थाबाय थागोन होननानै बुंथियो। क'क्राझारनिफ्राय बिलिजित नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नैथि रादाबाव दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एनडिए-बिएस, एनडिए-बिआर आरो एनडिए-बिडि मोनथाम थाखोनि एक्स एनडिए-बिफोरा खौसे आसाम सोरखारनिसिम गांसे गोसोखांलाइ गथायदों। थांनाय 5 अक्ट'बर खालाराव बे गोसोखां बिलाइखौ गथायनाय जायो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एक्स एनडिए-बिफोरा मोनथाम थाखोजों जयै थांनाय 27 जानुवारि खालि जानानै थांनाय बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआरनि दफाखौ थाबैनो मावफुंनो आसाम सोरखारनिसिम गसाइगाव महकुमा एसडिअ सिभिल अफिसारनि गेजेरजों गांसे गोसोखांलाइ गथायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै धीरेन बर'नि हानजा एक्स एनडिए-बिनि एक्स सिअ बि बेसर बिथाङा जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों बेबायदिहाय फोरमायथिदों। बड' पिस एकर्ड जानानै थांबाय, बेनि जायनाखि क्लजफोर दङ, मावबा मोजां दफा दं, मावबा गाज्रि दफा दं, अब्लाबो माने जोङो जे एकर्ड जानानै थांनायखाय जोंनि जेनाखि दफाफोर दं, क्लजफोर दं, बेखौ माने थाबैनो मावफुंनो थाखाय जोङो दिनै गसाइगाव साब डिभिजन हिसाबै माने सिभिल एसडिअ बायद'नो जोङो दिनै मेम'रेन्डाम गांसे गथायदों। बे मेम'रेन्डामानो जाहैबाय जों गासिबो क्लजफोरखौ जोङो लिरनानै होदों, मा मावनाया मोजां जागोन, मा मावैया मोजां जागोन, बेखौ माने आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सार बिथांनो जोङो गथायहरगोन बे एसडिअनि दारै। दा जों बेखौ दिनै गथायबाय। आरो मोनसेया जाहैबाय जेनोखि जोङो 34 इयार्स जों एनडिएबिआ हाग्रा बंग्रायाव थानानै जों दिनै स्ट्रागोल खालामनानै सोरबा न'खरनि मानसिफ्रा थैलांबाय, सोरबा दिनैसिम जेबो मोनाखै। आरो एनडिएबिनि हाग्रा बंग्रायाव थानानै दुखु खस्थ' मोननाय जेनाखि जोंहा थांनानै थानायनि रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन जायखौ बुंदों, बेखौ जोंहा माने थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय जों दिनै माने एसडिअ बायद'नि थ्रुयैहाय जोङो सिएम सार बिथांनो जोङो दिनै मोनसे मेम'रेन्डाम गथायहरदों। बिटिआर गोरोबथानि दफायाव थानाय एनडिए-बिफोरनि थांना थानायनि राहा होनांगौखौ थाबैनो मावफुंनो आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ गोमानांनाय न'खरनो सोरखारि साख्रियाव थिसननो आरो बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो आसाम सोरखारनिसिम खावलायहरदों। गसाइगावनिफ्राय बिलिजित नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। थामथि रादाबाव दङ 21 नं सालबारि समस्तिनि सिङाव गरामारा भिसिडिसिनि सिङाव खान्थालगुरि गामियाव बिसायख'थि फोसावदिं मेलाव फैला जे बरगयारि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै ओरैबायदि फोरमायथियो, बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय बिसायख'थि जानांगौनि थाखाय 4 घन्टा उखैहाब सोमावसारनाया बे मोनसे ड्रामासो, मानोना बिजों जेबो जाया खालामोब्ला 10 दिन खालामोब्लासो सोरखारा खोनासंगोन होननानै फैला जे बरगयारि बिथाङा बुंथियो। बाक्सा रुप'हिनिफ्राय मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव दङ मानास नेशनेल पार्क भुइयापारा रेन्ज अफिसआ 66थि वाइल्ड लाइफ उइक हाबाफारि लादों।
बे हाबाफारियाव मानासनि जिब जुनारफोरखौ रैखाथि खालामनांगौनि थाखाय गोलाव लामा हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिनि सोमोन्दै भुयापारा रेन्ज अफिसनि रेन्जार कामेश्वर बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदिहाय बुंथिदों। अब्ला फैदो बिथां बर'आ मा बुंनो नागिरदों जों नायना लादोनि। दिनै जोंहा जिब जुनार हप्ता बा वाइल्ड लाइफ उइक सोलिगासिनो दङ। थांनाय 2 तारिखनिफ्राय 8 तारिखसिम सोलिगोन। दाखालि गिबियावनो जोंहा 2 तारिखै बासबारि रेन्जआव जालांदों। बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा मानासाबो अपेन जादों बेखालि बासबारियाव 2 तारिखै बे मोजां जाना थांबाय। आरो बेनि उनावनो जों दिनै नै जोंनि भुयापारा रेन्जआव जों दिनै बे वाइल्ड लाइफ उइकनिनो जों दिनै मोनसे मिटिं लादोंमोन, मोनसे मेल लादोंमोन। बे मेलनि आगोलावनो जोङो मोनसे रेलिबो लादों, एवारनेस रेलि। जोङो भुयापारानिफ्राय माने जों रुपहि सकनिफ्राय भुयापारा रेन्जसिम जों रेलि लादोंमोन। बिनि उनाव जों नैबे जोंनि अफिसाव जों मिटिं लादों। बे खोब जोबोद मोजाङैनो जाना थांबाय दिनै। बेनिफ्राय जोंहा जोबनायाव माने 6 तारिखै काहितमा बिदआव जाबावगोन। बेनिफ्राय जोबथारनायाव पानबारि रेन्जआव 8 तारिखै इखालि एन्डिं सेरेमनि जागोन। आथिखालाव मानासा बेसेबां रैखाथि दं बा रैखाथि गैया मा फोरमायगोन? आथिखालाव मानासा नोंथांमोना मिथिखागौ बा नुबोगासिनो दङ, जोबोद रैखाथियाव फैगासिनो दङ। नोंथांमोना मिथिगौ दिनै नै 4 बोसोर रानिं जाबाय जोंनि मानासाव खुनु मोनसे माने पुटसिं गैया बर्थमानसिम। इसोरनि अननायाव पुटसिं गैया। आं बेनि क्रेडिटखौ ओरै होनो लुबैयो आङो। बेनि क्रेडिट होनना बुङोब्ला जोंनि जिखिनि ओनसोल खाथियाव जोंनि हाग्रा जिंजों नांजाबनाय जिखिनि गामि दङ, एक्सुवेलि बे गामिफोरनि जिखिनि रायजो राजाफोरानो खोब मोजां ससियेल फेन्सिं बायदिहाय दङ नांजाबनानै। बिथांमोना जोब मोजां खहा खालामदों, जों हेल्प खालामदों, जायनि थाखाय माने सिखारिफोरा जेबो माने खहा खालामनो हायाखै। बाक्सा रुपहिनिफ्राय मनि लिमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव दङ दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय फोसावगिरि मानगोनां फुजिनां गुरु जगेश्वर ब्रह्म आफाया जोंनि गेजेरनिफ्राय 28 सेप्तेम्बर अक्ट' 2020 आव फुंनि 11:10 रिंगायाव रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जालांनायजों जोंहा बयहाबो सुफुंसहाय खहा जाबाय होननानै बिथांनि उनसंगिरिफोरा बुंथिदों। बिथाङा बिथांनि जिउ समाव गोबां खामानि मावनानै गालांबाय। 1952 मायथाइनि 3 जानुवारि खालाराव दरं जिल्लानि बासबादाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा लखिराम ब्रह्म आरो बिमानि मुङा रिजि ब्रह्म। बिथां गेदेमानि रुंसारि जानायाव बर'नि माहारियारि आफादफोरा दुखु मोननाय फोरमायदों। धेमाजिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव दङ धेमाजि जिल्लानि एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिया थांनाय 3 अक्ट'बर खालाराव गोसोखां सान फालिदों। जनाय दख'रा सिङाव थानाय सनापुर TBME फरायसालियाव बे हाबाफारिखौ लानाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे हाबाफारियावनो दान्दिसे सावराय मेलबो जानानै थाङो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। बे सावराय मेलाव जनाय दख'रानि UBPनि आफादगिरिजों लोगोसे जनाय दख'रानि दुलाराय बर' फरायसा आफाद PGSCBMनि बोसोनगिरि आरो गोबां माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो एक्स एनडिएफबि बिथांमोना मा बुंनो नागिरदों फै जोङो नायना लानि। जिथु नैबे हाबाफारिया जेब्ला बर'नि जि अलखद, बे अलखदखौ सुंग्रिनानै एनडिएफबि आफादा, बै समनि एनडिएफबि आफादा 1986 3 अक्ट'बराव जोनोम मोनदोंमोन। आरो दिनै 3 अक्ट'बराव जोनोम मोननाय लेखायै जोंबो दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटि हिसाबै जों दिनै नैबे सनापुर गामि 3 नं सनापुर गामि थरला बसुमतारी गेजेर फरायसालियाव जों बे हाबाफारिखौ खुंदों। खुंनायनि जाहोना नैबे जे जेब्ला 3 अक्ट'बर 1986 3 अक्ट'बराव एनडिएफबिआ जोनोम मोननानै गोबां बर'नि अलखद समाव गसंथेनानै गोबांथा खामानि मावबोबाय। फैयै फैयै थांनाय 2027 जानुवारि खालि जि मोनसे बर' सान्थि सुक्ति गोरोबथा खालामबाय। खालामखांनायनि उनाव 9 फेब्रुवारि खालि आफादा डिजल्भ जाखांबाय, जोब्बाय। दा जोबदोंब्लाबो जों जे नैबे हाबाफारिखौ जे जों गोसोखांनांगोन, बेखौ बे हाबाफारिखौ लानायनि ओंथियानो बेनो जे बे साना अराय सम बर'नि जारिमिनाव रोखायै लिरजानानै थाथों गोसोखांथि महरै। बे हिसाबै जों बे हाबाफारिखौ जों लानाय। धेमाजिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। Institute of Health Science
पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासि हरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इनस्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इनस्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैबोन्दो बड'लेण्ड खौराङाव दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ जोबानो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों